जोङो BPF आरो UPPL हिसाबै जों ज' जायोबा निश्चय जों जौगाखांनायावबो गोरलै जागोन। खौसे जानायखौथ' जोंबो लुगैयो, साफ्रोमबो बर' रायजो राजाया बेखौ लुगैगोन, बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसियाबो लुगैदों। राजनितिकआव मालाबाबो मोनसे साथानि सिङाव थानानै देशखौ बा मोनसे कान्ट्रिखौ सालायनाय जों बेबायदि खुनु उदाहरन गैया। एक देर मासल' बेब'धान दंसै इलेक्सना, दा बेवहायसो ज' जानायनि खौसे जानायनि बाथ्रा बुङोबा राजनितिकआव मेला हिसाब खिथाब खालामनांगौनि प्रयजन दङ। दा बेवहाय जास्लाबगोन ना जास्लाबा आंहा बेवहाय बेक्तिगत हिसाबै आंहा सन्देह दं। आंनि बेक्तिगत बुजिनायाव मालाबा मारैबाफोर हाग्रामा मैलेर सारा जों ज' जानायाव गैया होनफ्लाङो नामा, बोरैबा खुगानिफ्राय ओंखारो नामा, बेखौसो नागिरदों बायदि होननानै आं मने खालामनानै दंबाय थायो। बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरखौ खौसे जानायनि थाखाय आबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? खौसे जानायखौथ' जोंबो लुगैयो, साफ्रोमबो बर' रायजो राजाया बेखौ लुगैगोन, बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसियाबो लुगैदों। मोनसे राजनितिक दोलो बा आमब्रेलायाव थानानै जोङो बे ओनसोलखौ जाहाथे जौगाखांलायलायनायाव जों बयबो बाहागो लाफायो। खिन्थु राजनितिक हिसाबै बा राजनितिकआव मालाबाबो मोनसे साथानि सिङाव थानानै देशखौ बा मोनसे कान्ट्रिखौ सालायनाय जों बेबायदि खुनु उदाहरन गैया। ओंखायनो आं सानदों, जोंबो लुगैदों, नंगौ जोङो BPF आरो UPPL हिसाबै जों ज' जायोबा निश्चय जों जौगाखांनायावबो गोरलै जागोन। खिन्थु बेसेबां हसा अत्त'यै बेसेबां आन्तरिकताजों ज' जानो खावलायदों बेबो साननो गोनां। मानो होनोबा समायानो गैला, दा एकदम मुरामुरि अबस्था होनबाबो भुल जाया। एक देर मासल' बेब'धान दंसै इलेक्सना, दा बेवहायसो ज' जानायनि खौसे जानायनि बाथ्रा बुङोबा राजनितिकआव मेला हिसाब खिथाब खालामनांगौनि प्रयजन दङ। दा बेवहाय जास्लाबगोन ना जास्लाबा आंहा बेवहाय बेक्तिगत हिसाबै आंहा सन्देह दं। आरो आङो सम्पुर्ण आंनि जे भइस लाखिनाय बे आंनि बेक्तिगत खोथा दे, बेहाय दलीय भाबै आं दि खोथा बुंदों बे नङा, आं बेक्तिगत हिसाबै बे खोथाखौ बुंदों। मानो होनोबा दा आंनि बेक्तिगत बुजिनायाव मालाबा मारैबाफोर हाग्रामा मैलेर सारा जों ज' जानायाव गैया होनफ्लाङो नामा, बोरैबा खुगानिफ्राय ओंखारो नामा, बेखौसो नागिरदों बायदि होननानै आं मने खालामनानै दंबाय थायो। मानोबा मालाबा माबा खारनाव ओंखारोबा हयथ' जोंखौ बिथांमोना ब्लेम होनायनि स्कपखौ लानो नागिरदों नामा होननानै आङो सन्देह खालामदों। दा बेसेबां सैथो जायो जाया बेवहाय रायजो राजाया आंखौ दोषि हिसाबै साननो नाङा, बे आंनि बिबेकजों मोनदांनाय बाथ्रा, आं बेखिनिखौ बुंनाय जाहैबाय।